बर'आवनो बिथांमोना बाथ्रा सोंनो हायो बा फिननायफोरखौबो बिथांमोना बर'आवनो जुदि गोसोब्ला मिथिनो हागोन मानो होनोब्ला जोंना बर'नि मिनिस्टार्सफोरबो दङ बेखिनि खाबुखौ जोंनि बिस्वजित दैमारी सार बिथाङा बे बर' सेल बा जोंनि बर' ब्रान्चनि गेजेरजोंनो खालामनानै होबाय आंजों लोगोसे आरो गोबां दङ बर' राव सोलायगिरि महरै बा राव बुंस्लायगिरि महरै जायो बाजेट सेसन बा विन्टार सेसन बा सामार सेसन बिदि जायो अब्ला जोंनि जा बर'नि एमएलएफोर बर'नि अनगायैबो असमिया बेंगलि एमएलएफोर दङ बिथांमोना असमियानि कुइसनफोर जेब्ला होयो अब्ला बेफोरखौ जोङो बर'आव राव सोलायो बेनिफ्राय जोंनि माखासे बर'नि एमएलएफोरबो दङ बिथांमोननि थाखाय जोबोद मोजां राहा खालामनानै होबाय जोंनि बिस्वजित दैमारी सार बिथाङा खुलुमबाय आंनि मुङा सेल्फ मेड रानि बर' आं दा आसाम आयेन आफादनि बर' राव खथायाव सासे राव सोलायगिरि महरै खामानि मावगासिनो दङ जोंनि बे बर' सेलनि खामानिखौ स्टार्ट खालामदोंमोन जोंनि आसामनि बर'नि फार्स्ट बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारी सार बिथाङा बे बर' सेलनि खामानि मावनायखौ जागायजेनदोंमोन 2021 मायथाइनिफ्राय जेब्लानिफ्राय बिथाङा बे सेलखौ जागायजेनदोंमोन अब्लानिफ्रायनो आं बेवहाय सासे राव सोलायगिरि महरै खामानि मावदों बै समाव जेब्ला जों खामानि मावजेनदोंमोन जोंनि जा पस्ट बेयो रेगुलार नङामोन थ' बिथाङा जोंनि जा बुंथिगिरि सार बिथाङा गोबां नाजानायनि गेजेरजों जोंनि बे आसाम आयेन आफाद बायदि मोनसे असमिया मेजरिटिनि जायगायावहाय बर' सेल बायदि मोनसे ब्रान्चखौ जे बेखेवनो हाबाय बेनि उनाव गासै पस्टखौ रेगुलार खालामनो हाबाय बेनि थाखाय दा बेवहाय आङो सासे रेगुलार महरै साख्रि मावगासिनो दङ राव सोलायगिरि महरै बेनि थाखाय जोंनि जा आसामनि मानगोनां बुंथिगिरि बिस्वजित दैमारी सार बिथांखौ जों बयबो साबायखर होनांगोन मानो होनोब्ला आसाम बायदि मोनसे स्टेटनि बे जेरावनोखि असमिया मेजरिटि एरिया बेवहाय बर' सेल बायदि मोनसे ब्रान्चखौहाय खुलिनानै जोंनि बर'नि गासै खामानिखौ बेवहाय मावनो हानाया बा सारा जा मावनो थाखाय बिखाफोर दाननानै थांखि लादों बेखौ जोङो बयबो माने हाया बे खामानिखौ मावनो बेनि थाखायनो आं बिथांखौ मान होयो अराय बिथांनि मावनो लानाय जा मावनाय बेखौ आं बाख्नायो थ' लोगोसेनो बेजों लोगोसेनो आंजों लोगोसे आरो गोबां दङ बर' राव सोलायगिरि महरै बा राव बुंस्लायगिरि महरै थ' बिथांमोनाबो बेवहाय खामानि मावगासिनो दङ दा जोंनि खामानिया बेनोखि जेब्ला जोंना सेसन जायो बाजेट सेसन बा विन्टार सेसन बा सामार सेसन बिदि जायो अब्ला जोंनि जा बर'नि एमएलएफोर बर'नि अनगायैबो असमिया बेंगलि एमएलएफोर दङ बिथांमोना असमियानि कुइसनफोर जेब्ला होयो अब्ला बेफोरखौ जोङो बर'आव राव सोलायो बेनिफ्राय जोंनि माखासे बर'नि एमएलएफोरबो दङ बिथांमोननि थाखाय जोबोद मोजां राहा खालामनानै होबाय जोंनि बिस्वजित दैमारी सार बिथाङा जे बर'आवनो बिथांमोना बाथ्रा सोंनो हायो बा फिननायफोरखौबो बिथांमोना बर'आवनो जुदि गोसोब्ला मिथिनो हागोन मानो होनोब्ला जोंना बर'नि मिनिस्टार्सफोरबो दङ बेखिनि खाबुखौ जोंनि बिस्वजित दैमारी सार बिथाङा बे बर' सेल बा जोंनि बर' ब्रान्चनि गेजेरजोंनो खालामनानै होबाय बे बाथ्राखौ हयथ' गोबाङानो मिथिखायो थ' बेनिखायनो दा बर' सेल बेखेवनाय लोगो लोगो जों बेवहाय साख्रि मावनायजों लोगोसे जोंनि बर' हारिनि गोबां मुलाम्फा जादों मानो होनोब्ला नोंथांमोना जोंनि आसाम आयेन आफादनि मोनसे एपबो दङ EIN होननाय बेवहाय थांनानै नोंथांमोना जोंनि एसेम्ब्लिनि जिबिलागनिखि बिजनेसनि माखासे खान्थिफोर थायो बा कुइसनफोर आनसारफोर गासिखौबो नोंथांमोना बे एपआव थांनानैनो नायनो हायो आरो बर'जोंबो मोनो असमिया इंलिसजों लोगोसे बर'जोंबो मोनो आरो बेफोरनि खामानिखौनो जों बेवहाय मावो मानो होनोब्ला जोङो बर'नि खामानिखौनो मावदों जिहेतु जों गावखौनो गोग्गानाय मोनो बेवहाय खामानि मावनानै बेवहाय 12-13 बिदि दङ गासै एक्चुअली जोंनि बर' सेलनि पस्ट हिसाबै 12-13 बिदि दङ थ' लोगोसेनो आरो गुबुन ब्रान्चनिफ्राय एटाच खालामनानै बेवहाय आरोबाव माखासे एमप्लयिफोर सोदेरनाय जादों थ' मेक्सिमाम 17सो बेवहाय दङ बर' सेलाव एटाच जानानै